याबना आरो ताव फाइनाय फिगा आरो ताव टोटेल 152 कास्टिं दङ आरो जे मिसिन थिसिन दङ थिक दङ जों आसा खायो ताव जे खुङो जे स्टार्टिं माने बेलाय काहाम स्टार्टिं दङ ताय 70% जों बेलायखे को माने कन्फिडेंट एन्ड सियरलि सायमोन जे जों मथामथि आबु गैनाय मोसाव आबु थानाय ताय फाइनाय 10 तारिखआव बिजिबाय 50 सरकार गठन फाइनाय ताय सारिनि बिसिङा जदि 30% जों जदि कमान थाङाखै जों फाइनाल दुखु जों सारिनि बिसिङा दङ ओमफ्राय जे ताबुक दुइटा पेकवाजल जनजयनगर जे कन्स्टिट्यूशन जे खम जागो ताबु सुसु गरते सिचुएशन बुद्धि हे चली थां आनि रत सदनाव फैगो जला कन्स्टिट्यूशनआव 19 ता डिसि दङ ते कायसा अंके किसा हाफ हाफ यां कटे खबजो यां गते बजो आं बोला दियो दासो जरतै जों खनाय माखा सिनि वेस्ट रतनपुर सिनि पुलिं एजेन्ट दङ बरक सिक्रि सगर फाइनाय दारक रुवारक फैनाय गुदालक फैनाय किसा अमरबदि स्कुल ओंका आं आरो थांना होन दं ताबु ओंका आं अबजार्भार बेखौ साहायगा आं हायसेलां जिनिस नसों बेलाय साजायगा आं सामु सिद्रा खायनाय र ब पार्टीनि खासिं ता फांनायनै ओंका दाय बनिया ते खायनाय र नसों आपेल खायनाय बसकां सालाव जदि नारक अम हाय सामु सिद्रा ता